दिनै नोंसोरो भिडिअखौ नुनानै दिनै भाइरेल जानानै नै ना न'आ कमप्लिट जाबाय नै आयंआ हाबाय न'आ माबायदि मोनखो दालाय मोजां जाबाय माब्लाबानि समाव आङो बिथांखौ मदद होदों माब्लाबानि समाव इसोरा आंखौबो मदद होगोन जेरै दिनैनि दिनाव सासे थिकादार राजु चन्द्र नार्जारिनि सायाव इसोरा बिथांखौबो रोजा रोजा माने बोर होथों लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना गोबाङा नुखाबाय गोबाङा मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा बेजों लोगोसे ससे थाम्बनेल आरो टाइटेलाव बेजों लोगोसे इन्ट्र भिडिअ नुनानैब्लाबो मिथिबाय जानांगौ आरो बे भिडिअआ गोबां भाइरेल जागासिनो जाखाबायखौनो होनदों नङा होमबा मा बियो होनोब्ला जोंहा जिथुनाखि थांनाय समावहाय गंसे न'खराव माने न' इन्जुर गैयै लांदां फादां फिसा साबा गाहाम गोनां होननानै जेबो गैया होननानै जोङो मिथिनो मोन्दोंमोन नङा होमबा दा बिनि गेजेराव जोंहा दिनैनि दिनाव फाइनालि माने साक्सेस जाबाय बै न' लांदां फादांखौ इन्जुरखौ माने दुमनानै हैबाय सासे फालांगिरि नङा होमबा सासे थिकादारा नोंथांमोना गोबाङा दिनैनि दिनाव नोंथांमोननि अननाय नोंथांमोननि शेयार खालामनाय स्पेसियेलि जोंहा सम्फा बाजै नङा होमबा समफ्रामारि बाजैया भिडिअ बानायनानै फेसबुकआव आपल'ड खालामनानै नङा होमबा दिनै बिथांनि मावनायजों गोबां रायजो राजाफ्रा शेयार खालामनायजों सोरबा सासे नङा सासे थिकादारा दिनै गावनि मा होनो रांजों दिनैनि दिनाव सासे व्यक्तिनि न'खौहाय इन्जुर लुनानै होबाय बेजों लोगोसे दिपखल गंसेबो होदों होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोन्दों रोजा रोजा साबायखर सारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय थांनाय समाव न'आ माबायदिमोन दिनै नै माबायदि कमप्लिटआव फैबाय जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे बे भिडिअ क्लिपखौ ससे नोंथांमोना नायनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरोखि लोगोफोर आंबो नै फाइनालि लोगोफोर जोबोद गोजोनथाव खौरां न'आ कमप्लिट खालामना होफैबाय नै सोर खालामना होफैखो आं बेखौ मिन्थिया नाथाय दिनै नोंसोरो भिडिअखौ नुनानै दिनै भाइरेल जानानै नै ना न'आ कमप्लिट जाबाय नै आयंआ हाबाय न'आ माबायदि मोनखो दालाय मोजां जाबाय खुसि मोनदों ना मोनाखै मोनदों आंबो सोर लुना होफैखो हा एबसुनि ना सोर आंथ' मिन्थिया ओमफ्राय बा मोजां जाबाय दा खुसि नंगौ नाङा खुसि आब' ओमफ्राय दा मा होननो सानो नोङो मानसिफोरखौ जाय लुना होफैदों इसोरखौ हामबायसै मानसिफ्रा रासन होफैदों ना होफैयाखै होफैदों दा खुसि दा दे नोंसोरलाय खुसि नंगौ नाङा नानिया गस्लाबो मोनदों दा सोरने मिन्थियाना नोंसोरखौ गोरलै गोरलैखौ नै आंबो लाबोबावदों दे बाबुनोबो गस्ला लाबोदों दे नो हो गानदो दे सासे सानै साथाम साब्रै सासेयालाय ओंखाम संग्रा लुना होबावगोन दा हाग्रा सोर लुना होफैगौखौथ' मिन्थिखानाया सोर लुना होफैदोंखौ मिन्थिया जों लुना होफैदों होननानै खिथायाखै सोर मयनिफ्राय खिथायाखै मिन्थिया ने दे मा होनदो दै होनोबाल' हरदो नोङो हामबायसै होननानै सोर जाय लुना होफैदों बिसोरखौ खुसि मोनबाय दा दासो नै फिसाफ्रा मा होनोमोनलाय नोंनिया नोंलाय आइ मिनिखा बिलाय रोदों मा होनोमोनलाय नानि देरसिननिया बे देरसिननिया सिबिखा स्कुल फरायनाय दा ना फराया नोंसोरो हा स्कुल फरायना फराया हा फरायो मा क्लासाव हा क्लास 2 नोंलाय मिनिखा मा क्लासाव फरायो मिन्थिया क्लासखौ मिन्थिया नोंलाय क्लास 2 सानैबो क्लास 2 ने सानैबो बिराद खुसि नै लोगोफोर दा न' मोननानै बिराद खुसि बिमाया नै दाखालिथ' गाबदोंसोमोन दा गोबां मानसिफ्रा होफैदों दा जानाय लोंनाय ओमफ्राय ओंखाम संग्राबो लुना फैनायदों दा ने नोंथांमोना नुबाय जोबोद गोसो गोरबोनिफ्राय साबायखर आरो जाय व्यक्ति थिकादार फालांगिरि गेलेग्रा बा फालांगिमेन बिथांनि नामा जाहैबाय राजु चन्द्र नार्जारि दा आंनि गोसो गोरबोनिफ्राय इसोरा राजु चन्द्र नार्जारिनोबो बोर होथों
बोर सास्रिथों बिथांखौबो जेन बिथाङाबो गावनि फालांगि मावनायाव गावनि खामानियाव मोजाङै मोजां साक्सेस जालांनो हानाय बायदि फैबाय थानाय समावबो बैफोरबायदिनो जोंनि बर' सुबुं गोरिब गुन्द्राफोरखौ अनसायनानै दान होनो हाबावनायफोरबायदि बिथांखौ इसोरा आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं इसोरनाव आरज गाबो इसोरा बिथांनि सायाव माने बोर हरथों आंनि गोसो गोरबोनिफ्राय स्पेसियेलि आङो आरो दायो जोंहा जिनाखि समफ्रामारि बाजै जिनाखि नोंथांमोना गोबाङा ब्लेक कब्रा होननानै मिथियो नङा होमबा दिनै जोबोद गोजोनथों थेंक इउ जिनाखि जोंहानि बे माबाखौ समफ्रामारि बाजैखौबो मानो होनब्ला बिथाङासो दिनैनि दिनाव ससियेल मिडियायावहाय भिडिअ बानायनानै आपल'ड खालामदों गोबां रायजो राजाफ्रा गोबां मदद होदों बे भिडिअआव गोबां मानसिफ्रा अनसायदों गोबां रायजो राजाया शेयार खालामदों दिनै नोंथांमोननि शेयार खालामनायजों नङा होमबा दिनै बै गोरिब न'खरा दिनै ओरैबायदि गोजोन मा होनो खुसिनि मोदै बोहैदों दिनै नोंथांमोननि शेयार खालामनायजों नोंथांमोननि सापर्ट खालामनायजों सासे सुबुंनि गोसोआ गुरै जानानै सासे सुबुङा हारसिंनो बिथांनि न'खौहाय इन्जुर दुमनानै होदों लोगोसे दिंखल गंसे बानायनानै होदों होननानै खौराङाव मिथिनो मोनदों दिनै गोरबोनिफ्राय रोजा साबायखर नोंथांमोन बयखौबो नोंथांमोना भिडिअखौ अनसायामोनब्ला नोंथांमोना भिडिअखौ सापर्ट खालामामोनबा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामामोनबा दिनैनि दिनाव बै बिथांनि न'खरावहाय गोजोननाया फैनाय नङामोन दिनै स्पेसियेलि नोंथांमोनखौबो थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय आरो बाजै समफ्रा समफ्रामारिनि जाय फेसबुकआवहाय नायनानै शेयार खालामना होदों बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखर आरो बाजै समफ्रामारिखौबो गोसो गोरबोनिफ्राय आरो फिन खेबाव साबायखर रोजा जों बेफोरबायदिनो अनलायलायनांगौ नङा होमबा गावजों गाव जोङो सोरबा अबेबा धोरोमनो बैफोरबायदि बुंलायलायनो दरखार गैया बा बुंलायलायनो गोनांथि गैया आङो नुनो मोनदों आंनि भिडिअआवहाय माबा नोंथां बैसोरनि धोरोमा बिदिनो बैसिनि धोरोमा बिदिनो आरे अलखद समाव बैफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंलायनो नाङा नोंथाङा हायोबा नोंथाङाबो एसे एनै मदद खालाम आरो आंखौ गोबां मानसिया बुंहरदों इउटुबारफोरा हारसाफोरनि इउटुबारफ्रा दान होलायलायो जोंबो होयो नाथाय जोङो ससियेल मिडियायाव जोंनि होनायखौ जोङो मालाब्लाबो देखाया बा मालाब्लाबो बुंनानै लाया खिन्थु नोंथांमोननि बैफोरबायदि बुंनायाव नोंबोथ' हरनो हायो नोंबो होनो हायो बैफोरबायदि होननानै आंखौ कमेन्ट गोबां मानसिफ्रा बुंदों खिन्थु आङो रिप्लाइ होआखै खिन्थु आं नैबे भिडिअ बुंगोन आंबो हरदोंब्रा बाहायफोर जाय बिक्तिनो आङो हरदों बै रांखौ बै बिक्तिया रांखौ हैदोंना हैयाखै बिथांमोननो बा बिथांमोननि सिगाङाव बुंहैदोंना बुंहैयाखै आं बेखौ मिन्थिया खिन्थु आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं जा हायो आं हरदों आं दिनै नोंथांमोननि बेफोरबायदि कमेन्टनि थाखाय आं बे बाथ्राखौ बुंनानै लानो गोनां जाबाय दिनै आं जाय बिक्तिनो हरदों बै मानसिनोबो आंनि नाम आङो बिदि होननानै आङो खोन्थाना लायाखै जास्ट आङो बिथांनो खोन्थाना लादों आंबो सासे इउटुबार होननानै नोंथांमोना बिथांनि माबायावहाय भिडिअफ्राव नुदों जानांगौ नङा होमबा दिनै नोंथांमोना बेफोरबायदि सानलायनो नाङा बर'जों बर' नोंनि सोरबा बै धोरोमनि थैया आलादा जायो नामा बै धोरोमनि थैया आलादा जायो नामा गासिबो धोरोमनि जों सुबुं माहारि हिसाबै बयहाबो थैया एखे आरो मा होनगोन नोंबो मोजाङै थांनानै था आंखौबो मोजाङै थांना थानो हो जोङो नोंजों आंजों एना एनि जालायनानै जेबो लाब गैया दिनै हायोब्ला नों गावजों गाव मदद होलायनांगौ आरो स्पेसियेलि बै बिथांमोननि जिनाखि न'खर नङा होमबा बिथांमोननि न'खरखौ जाय बिथांमोना खामानिजों मावनानै हाखु दाखु सानसे साननैनि गेजेरावनो कमप्लिट खालामना होबाय बिथांमोनखौबो रोजा साबायखर आरो बिथांमोननि गामिनि रायजो राजाखौ आङो जोबनायाव खावलायनो सानबावो मालाब्लाबो नोंथांमोनहा बेफोरबायदि ओरैनो आरो बिनि अनगायै आनादार नङा होमब्ला गुबुनाबो बैफोरबायदि गामियाव जेबो गैजारोङि गोरिब गुन्द्रा दङबा एसे एनै जा हायो मानो होनबा गामिसेनि मानसि न'खरसेयानो जाहैबाय नङा होमबा बैसोरखौ एसे एनै हेफाजाब होलायलायोब्ला दान होलायलायोब्ला मालाब्लाबो लस जाया बिनि बदलायै इसोरा नोंनि सायाव बोरसो हरगोन नोङो थाइसे होबा नोंनो थाइनै इसोरा दान हरफिनगोन नै बेफोरबायदि लोगोफोर अब्लासो जोङो जौगागोन जोंनि बर' हारिया अब्लासो जौगागोन दिनै नों सासे नैबे जोंहा राजु चन्द्र नार्जारिनि अननायाव बै बिथां न'खरा दिनै बेसेबां खुसि बिथांनि फिसा साबा बिथांनि फिसाय बिसि दिनै दिनाव बेसेबां खुसियाव दङ
राजु चन्द्र नार्जारिनि मोनसे खामानि मावनायजों लोगोसे दा राजु चन्द्र नार्जारिनि इसोरा बोर होफिनगोन अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय